खुलुमबाय आंनि जबानिव्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय मा जेव जेव भगवान नाय महर लानसनाफोर दा मुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोस नायलांबानो जाबाय ओमफ्राय आंनि हालादखौ नायदो बेरे फुंजानि 8थानि एसे सिगां खान्थाल जाखावदों आरोना आङो ओमफ्राय फिसालाया स्कुलाव थांनो ओंखारगासिनो बे खान्थाला मैयानिनो पुराना मालसो आरोखि ना माने मैया बे आब' मालिकमोना खान्थाल ज' जादोंमोन आरो जोङो आरोखि ओमफ्राय बेखौनो जाख'नो हायाखै नालाय बयबो गाव गावबागाव टिफिनाव बख' बख' लांदों ओमफ्राय आबो एसे बख'ना दोनफैबाय मैयाबो जाबाय माखासे फिसालायाबो गरनै गरथाम जाबाय फिसाजोआथ' जाखाया ओमफ्राय बे नानिखौ लाग्रायाबो जाबाय ओमफ्राय नै आग्लाय बावलायबाय आरोना हाला ओमफ्राय नायदो नै गरबेसे जाखो आङो नैबे गरथामा फिसालानि ओमफ्राय नैबेयो सयथाया आंनि आरोना ओमफ्राय आरो आङो फिफान नामैनानै गरसे गरनैसो जाबाय साथा लानानै नै बेयाबो थाबो आरोना अखा हाबाथाय आरो बेयाबो हारसिं थांनो बायो रिक्साबो मोनस'ना नङाबा गाखोफाला थिखांहरफालाबायनो हागौमोन जारलायानो जुत गैया सोनाफोर आंहा दिनै फुंनिफ्रायनो ओरैबादि टेनसन फिसालानि फरिखाखौथ' दोनथ'दो टेनसनाथ' टेनसनखासै बेखौ बादो फिसालाया एग्जामखौ हैसिगोन खिन्थु आंना एक्सट्रा बिराद टेनसन जागासिनो दं सोनाफोर गंसे रिक्सायाव जेने थेने रिकुवेस्ट खालामना हरफाबाय आङो ओइहाय गाहायाव बिराद दै जाजोब्बाय आरोना नै ओमफ्राय जुथायानो सिजोबखागोनसो ओंखायनो उफाय गैया साथाखौबो लांबावलायासै थांबाय जेने थेने दैखौल' बारलांथोंसै आरोना गस्लाफोरथ' सिखागोन गस्लाफोरथ' राननाया रानो खिन्थु माबाया जुथाया आथिङा सिब्र' सिब्र' जाजोबो आरोना दै गासनलांफ्रांबाथाय जि बोरैबा मोनलायनाय अखा हानायखाय खना खनला एम्बु गाबलायबायानो ओमफ्राय थाबथां थिबथां संबाय आरोना नै दालिसो मोनबायानो एलु एला मा देखायबावनो दालि ओमफ्राय नैरैहाय नै बेखौनो एवगोन आङो रुनानै लाखाबाय माने दालियाव आलु एसे होदों आरो आं खावब्रैसो बेखौनो जानोसै सनाफोर टाइम गैया ओरैबायदि आथुर आरोना आंनि खामानियाहाय दिनै एसे एवथ'नानै लानोसै बेखौबो आरोना दामानि लागाथार एसे जानाय जागासिनो दङना ओंखायनो दिनै सिम्पोल जानो सानबाय आरो फिसालाया बेदरजों गोजोननाय नङा दावदै जानो होनलायगोन ना ओंखायनो दावदैखौ बानायबाय आरो बेजों लोगोसे बिमायाबो लाफाबाय आरो दिनै दैनि नङा दैसेल' दैसे साथामजों आरो फिसाजोआथ' जाखाया आंना आरो सोरबा सोरबा मैयानि लोगोजों आङो अमा अलदर जानाय भिडिअ होदोंमोन ना अनिलि एक्सआ बेहाय आङो बेहाय सोरबा सोरबा कमेन्ट हरदों बिदिनो फ्रि थानांगौ टेनसनफोरखौ बावो होननानै औ नोंगौ हाजार टेनसन दंबाबो बै खनायाव साइडआव दोननानैहाय आङो एसे मोखाङाव माने मिनि बाला बाला थानो मोजां मोनो आरोना सोरनाथ' टेनसन गैया आरो उपरसे जों बायदिना हाजबेन्डआ बाहेरायाव थानाय ना मा होनो आरो दा सोरबा सोरबा रायलायगोन आंखौ नोंल' फौजि हिनजाव ना मा होनलायगोन आरोना सोर बिदि जेबो नङा जायफोरनि फिसाया बाहेरायाव थायो बिसोरना टेनसना एसे आलादा जाखायो फौजियानो जा हाजार कम्पानियाव मावनायानो जा ना मा होनो सुनाफोर बेखौ जों मिन्थिखासै आरोना आरो लोगोसे बिखुनजोफोरजोंबो थानाय जाबावासो स' बिनथेर टेनसनाथ' ज' दङ अब्लाबो टेनसनखौ एसे साइडआव नारथेनानै फेसाव एकदम मिनि बाला लाबोनो सेस्था खालामो आरो जिहेतु आं बिराद फ्रि थानो मोजां मोनो आरोना एवनानै लागोनसै आङो बिदि एवफिनोबा एसे गोथावसिन मोनोना आरो सामब्रामबो एसे होलायनानैहाय हाउसवाइफफ्रालाय गथ'नि बिमा बुरिफ्रालाय जानाय लोंनाय संनायखौनो एसे देखायदेराबा दैलि ब्लग्सआव माथो होनबावनो सेल खालामथाव खालामबाय आरोना बेजों लोगोसे मा जाखो मा लोंखो एसे लाफाबाय आरोना सोनाफोर बिदि एवनानै लानोसै एसे हालदैबो हरगोन संख्रिबो हरबाय आङो गोथाव मोनो ओरैनो जेबो गैयाबा सोलियो फाराम दावदै खालामनानै दोनफैखायो आं लकेल दावदै जायैआनो बेसेबांबा गोबाव जाबाय एसे गुसुना गोजांनाय मोनदों आङो बेनिफ्राय मा होनो सनाफोर दाथ' बायराथ' सोलिखागासिनो दङ नङा होमबा बेखौथ' मारगुले जोंथ' माथो बुंनो रोंबावनो जाला माला बुंबाबो दायसो जागोन नङा होमबा आरो जाला माला थाम्बनेलफोर लागायबाबो दायसो जागोन मैयाथ' एनिथिं एमजिया बुंदोंना अनिलखौ जोङो दाय मावनाय नुदोंसै खिन्थु बेनि फेमिलिखौ मानो पिक्साराव लागायनांगौ होनलायनानै होनदोंना थिगखौनो बुंदों जोंबायदि ओरैनो सुरु खालामनाय इउटुबारफ्राथ' मिन्थिलाबायाना एकदम जाला माला होलाबायनो नागिरो ओमफ्राय आंबो होदों एसे एनै अनिलनिखौ दाय जाबा जाबायसै उनाव बोखारनोसै एनिवे बेफोरखौ बाथो खिन्थु आं बेफोरनि सोमोन्दै जेबो बुजायनोबो रोङा बुंनोबो रोङा सोरबा भाइराल फोसावदोंबा एसे नायलाबायबाय मा नायबाय बयजोंबो एसे एनै थुमथाम गोजावफालाबायबाय बिदिसो होनना बुंनांसिगोन आरोना जों बायदियालाय एलुला थांनानैबो खबर लाहैनो हायाना जोंलाय खिन्थु बैसागुआव आंहा सुबर्नाखौ लोगो मोन्दोंमोन ना जोंनिया मा होनो बिजिनियाव आं थांदोंमोन ना बैसागुआवहाय बेयाव लोगो मोननानै आंहा भिडिअ लालायदोंमोन एसे फट' खेबलायदोंमोन ओमफ्राय दा बिदि खोनानानै आङो माने
बोरबा पाटावलायदों आरोना आङो बेखौ बारा ध्यान होनानै नायाखैमोन खालि अनिलि होननायखौ नायदोंमोन उनावहाय सुबर्णा पिक्चार बे मानसिखौ आं नुनाय मोनदोंसो बिदि मोनबावबायब्रा अनिलखौनो मोखां दारा नुनानै बावबावबायसो सुबर्णाखौनो ओमफ्राय उनाव आंनावबो रलाय होननानै माम्बार मेम'रियाव थांनानै नायहैबाय आं मबाइलावहाय आया बेखौलाय आं दाख्लै भिडिअ खालामखांबायना होननानै बिसोरबो सर्ट मुभियावहाय एखमबा खानाय स्टट लायो एखमबा खिंख्रिन लायोना आंहाबो बावलायलाङो बिमा बुराय नालाय टेनसनफ्रा आलदा ओमफ्राय उनाव आया बेखौलाय आङो दाख्लैसो नुदों दाख्लैसो लोगो मोनथारदों बैसागोआवसो एप्रिलावसो नै दानो बिदि गन्डगल खोनाबाय माथो मिन्थिबावनो नङा होमबा सोरनाबा नंगौबाबो नङाबाबो मालायनि सिंनि घटनाफोरखौ जोंलाय माथो बुंबावनोसो जानला माला बुंनाङा दे लोगोफोर दाय जागारगारगोनहाय बोरैबा जास्ट आंहा दिनै बिदि फटकरिया माने सुबर्णाखौ ध्यान होनानै नायसननानैहाय आंनि मेम'रियाव थांनानै मेचिं खालामनानै आंहा नायहैदों आरोना बेसो ओमफ्राय साइडआव पिक्चार लानाया नयन फंबायबो दंमोन आरोना जोंहा बैसागोआव लिंहरदोंमोन ना बिजनियावहाय नयन फंबायमोनखौहाय ओमफ्राय बे सुबर्णायाबो थांदोंमोन आरोना आहा एकदम साइडआव बिसोरखौ फैयो होननानै खोनानानै सोरबा दङथ' होननानै खारबोलायनाय हालो गंफैलायथारदों आरोना बै नायग्राथिंबा ओरै साइडजों गिदिंबोलायनानै बे आलासि बिथांमोन जिरायग्रायाव फैलायनानै हालो गंफैथारदों बेखौनो आरो नै दा दागा मागा गोदाव सोरावसो खोनालाबायबावबाय आरोना खम जारलासनाफोर अबेनिफ्राय अबेथिं मा मानसिफ्रा सोरबा दाय मावनानै बारग'गोन सानो खिन्थु दाय मावनानै बारग'आ मालाबाबाबो माबा उथिखायो आरोना दायफोर मावदोंबा बा मोजां खामानि मावदोंबा लासैनोबाबो ओंखारो सोरबा स्पिडआवबाबो ओंखारो स' जों गावनो गाव साफा मोजाङै मोजां सोलिलांनांगौ मानो फांफुं गेद्दा गेद्दि खामानि मावनो मोजां मोनो भाइरेल जागौलायनाय आरो जायाखैबा जायाखै उनाव मालाय बिजिरगिरिफ्रा बिजिरनानै जोंनो खिथासिगोन आरो अब्ला जोंहा मिन्थिसिगोन आरोना स' आं होनखादोंना क्लियार पेकेजखौ नेनोसै होननानै दाख्लै भिडिअआवबो स' बेखौनो नेनांसिगोन जों बायदियालाय आरो माथोबावना आं एसे भिडिअ खालामदे बे बेंखौ माबासिना सर्ट मुभि बानायोना नोंखौ नायोथ' जों बेलाय माथो सनाफोर सिमांना मोगथां मोनलायनाय आरोना एसे एप्रिलनि खोथा ना खानायानो बोजायाखैमोन आंहाबो जाय ब्रुंब्रुंबोलाय माथो खनायाव जिरायनानै दंमोन बिसोरा बिजनि खबथ' फुलियाव थांदोंमोन आरो लेंहरनायाथ' माने बिसोरखौ लेंहराखैमोन अब्लाबो माने बिसोरो ज' थायो नालाय मिन्थिला आरो नुदों आरो ग्रोब लोगो मोननानै बेखौनो बैथिंनिफ्राय ओरै खनायाव लोगो हमफैलायथारदों आंहा खारदेरबोलायनाय आरोना जिहेथु बिसोरखौ जोङो मबाइलावसो नायबाय थायो नङा होमबा रिलाव फैनायाव एसे सान्सावनो सान्स आं भिडिअ फट' लाबाय आरो बेनोमोन आरोना सनाफोर क्लिपखौ आं एसे शेयार खालामफिनबावबाय आगोलावबो आङो खालामखाबायमोन शेयारहा ओमफ्राय माने स' बेबायदि नोङो दागा मागा लोगो मोननाय मानसिखौ आरो दागा मागा अजिबसा खोनाबा एसे बोरैबा मोनो स' बेनि थाखाय आं नोंथांमोनजों शेयार खालामखाबाय आरोना आंहा लोगो मोनदोंमोन लोगो हमदोंमोन होननानैहाय दा बे अनिलनि कल रेकर्डआ भाइरेल जानानैसो जोंबो मिथिबाय नङा होमबा अन्दर सिङाव एसे एनैबा मा सोलिदोंमोन एसे एनैबाबो आइडिया मोननो हाबाय नङा होमबा अब्लाबो जों मिथियाना सोर दंजोबो सोर दंजोबा जेनेबा सुबर्णा मोना दङ गैया जों जेबो बुंदों दा सोरबा फिक्स मिथिनाय आंखौ रायहरनो जासिगौ आं जेबो मिथिया रावनिबो सापर्टिभबो नङा आरोना जास्ट नर्माल भिडिअ नायग्रासो ओमफ्राय गावनि दैलि ब्लग शेयार खालामलांग्रासो आरोना बेनिफ्राय नंमारगौ आगैमोन फिल्म इन्डास्ट्रिफ्राव ओंखारनो गोसो गुदुंबाबो ससियेल मिडियाफ्राव ओंखारनो गोसो गुदुंबाबो जाला माला साना हसिया गाब्र'नो नाङा आरोना हौवाफोरानो जा हिनजावफोरानो जा फासायजानो हागौ बा गाज्रि खामानियाव गोग्लैफ्लांबाथाय आरो उथ्रिफिननो बुहुत खस्थ' जायो नङा होमबा केरियार खतम जायो होननानै बुंनांसिगोन बेनिफ्राय आरो माथो ससियेल मिडियाआव ओंखारनो लुगैदोंबा गावबागाव इउटुब चेनेलफ्रा खुलिदो मोजां भिडिअ लाबोबाय थादो कन्टेन्टफोर मोजां आरो माथो जोंफ्राबा नै जेने थेने संनाय खावनायफोरखौनो शेयार खालामलाबाय थायो बेयावबा एसे एनै लोगोफ्रा एरलांबाय माथो नङा होमबा लासैनो सिनायथि जालांगोन माथो स्पिडआव थांलायलायनाय नङा होमबा मा एक्टर जालायनोफ्रा गावबागाव मबाइल थाखायो बयनावबो गंफा आजिखालि गथ' गथाय चेनेलफोर खुलिबानो ओंखारनो मोनखायो माथो गावबागावनो खावब्ला-खावब्लिनो बेफोर आंनि साननायसो आरोना जाम्बि-जाम्थिनो मालायफ्राबा मालायबा मा सानदों अब्लाबो साबधान जानाया मोजां ओमफ्राय बिमा-बिफानि पारमिसन लानानै फुल सापर्ट लानानै ओंखारनांगौ आरो आं सानो अब्ला बिमा-बिफायाबो एसे नोजोर होनो हाबाय फिसाया मा जादों मा जायाखै बहा थांदों बहा थाङाखै ना मा होनो जोंनि नंमारगौ जोंनि किसुमान बिमा-बिफाफोरा एकदम खबर लामारथारा फिसाजोआ इन्डास्ट्रियाव दंहैयोसै बेफोरबायदि आरोना स' बिदि जानो नांमारा एनिवे आं बारा गियान माथिनो रोङा स' आंहा बिराद टेनसन दिनैहाय अब्लाबो नोंथांमोनजों बे भिडिअखौ आं शेयार खालामबाय आरोना स' जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांबाय बाया मोजोमा थेंक इउ स' माच भिडिअआ एसे सासाजों जाबाय जानो हागौ देखायनो लागाबो जेबो गैया स' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय मोजां धामाका लाबोनो सेस्था खालामगोन आरोना आङो स' बाय बाय